गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होनो जोंनि बे सुपार नेचारेल इउटुब चेनेलनि जुगिदे नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ क्लिक खालाम। जेब्लानो जों गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन, अब्लानो जों नोंथांनिसिम सौहैनो हागोन। दिनै जोङो गोदान मोनसे टपिक लानानै फैबावबाय। बे टपिकआ जाबाय, गोथै मानसिया इसोरखौ बाख्नायनो हाया। The dead can not praise God. गोथै मानसिया इसोरखौ बाख्नायनो हाया। दिनै जोङो बेखौ नायनायनि सिगां जोङो नायगोन, इसोरा जोंनिफ्राय वारशिपखौ हास्थायो, इसोरा जोंनिफ्राय आराधनाखौ हास्थायो। दिनै जाय मानसिफोरा, जाय इसोरखौ फोथायारिफोरा इसोरखौ खुलुमो, बियो जिउजों आरो नंगौजों बेखौ खुलुमनो नांगौ। दिनै जोङो नायगोन, इसोरखौ खुलुमग्राफ्रा माबायदि जानो नांगौ। इसोरखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। इसोरखौ खुलुमग्रा मानसिफोरनियाव गोथार जिउनि उपस्थितिया थानांगौ, गोथार जिउनि सुफुंनाया थानांगौ, गोथार जिउनि दैदेननाया थानांगौ। बेनिखायनो जहननि लिरनाय चेप्टार 4 भार्स 23 एन्ड 24आव बुंदों, नाथाय बे समा सौफैगौ आरो दानो सौफैखाबाय, जेब्ला नंगौ खुलुमग्राफ्रा इसोरनि जिउनि बोलोजों आरो नंथारगौयै बिफाखौ खुलुमगोन, मानोना बिफाया बेबायदि खुलुमनायखौ नागिरो। इसोरा जिउ आरो बिखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। 24आव होनदों, इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। दिनै जों जेब्ला गोथार जिउजों सुफुं जागोन, गोथार जिउआ जोंखौ दैदेनगोन, गोथार जिउआ जोंनियाव थागोन, अब्ला जोङो बे इसोरा जिउ आरो बे इसोरखौ जोङो जिउजों खुलुमनो हायो। जेब्ला गोथार जिउआ थागोन, अब्लासो जोङो नंगौजों, जोङो सैथोजों इसोरखौ खुलुमनो हागोन। दिनै गोबां समाव जोंनि इसोरखौ खुलुमनायफ्रा हिसान सोंनाय बायदि थांलाय फैलायल' जाबाय थायो, हुदा बायदि जालांबाय, नियम बायदि जालांबाय। मानो होनब्ला बे मोनसे धर्म जालांबाय। नाथाय जों जिसुखौ फोथायग्राफ्रा जों धर्मआव गैलिया। जों जाहैबाय जिसुखौ इसोर होननानै फोथायग्राफ्रा इसोरजों जोङो सोमोन्दोथो। जों रिलिजियान नंला, जों जाहैबाय relationship with God the Father। जों बिफा सोरजिगिरि बिफा इसोरजों सोमोन्दो लाबाय। बेजों जोंहा सोमोन्दोआ गाज्रिमोन। जोङो सानसे बे बिफा इसोरनि बिसारुमोन। जोङो फाबावनो थानायखाय, फाब थानायखाय बिफा इसोरा जोंखौ गावनि बिसा महरै नाजावनो हायाखैमोन। मानो होनब्ला फाब आरो इसोर माब्लाबाबो एखेलोगै थानो हाया। जि दिनाव आंनियाव फाब थागोन, अब्ला आं इसोरनि बिसारु जागोन। आरो आं फाबावनो थानायखाय आं इसोरनि बिसारुमोन। नाथाय आं इसोरनि बिसारु बा इसोरनि गोजानाव थानायखौ जिसु ख्रिस्ट'आ रिकनसिलेसन, सान्थि परिबेकखौ बा गोरोबहोज्लायनायखौ लाबोफिनबाय कालबारि क्रुसाव फाबनि थाखाय बलि जानानै। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जाया इसोरखौ खुलुमो, सोरजिगिरि इसोरखौ, बियो जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। आरो नंगौजों जों जेब्ला खुलुमनो हागोन, जोंनियाव जेब्ला गोथार जिउआ थागोन। गोथार जिउ गैयाब्ला जोङो नंगौजों खुलुमनो हाया। आरो जोङो बेफोरबायदिनो बहुद बोसोरनिफ्रायनो बा बिमा बिफा बा बिबै बिबौनिफ्रायनो ख्रिस्टियान। बेनिखायनो जों गिर्जायाव थाङो। सानडे जाबा जों गिर्जायाव थाङो, बुधबार जाबा जों आर'ज गिर्जायाव थाङो, शुक्रबार जायोब्ला महिला गिर्जायाव थाङो आरो सनिबार देवबार जायोब्ला उपबास प्रार्थना थायो। जोंहा मोनसे रिलिजियन जालांबाय, मोनसे धर्मनि नियम खान्थि बायदि जालांबाय। नाथाय सोरजिगिरि इसोरखौ खुलुमनोब्ला जोङो जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। दिनै जिउजों आरो नंगौजों खुलुमनो थाखाय जोंनियाव इसोरनि जिउआ थानांगोन। अब्लासो जोङो जिउजों आरो नंगौजों जोङो खुलुमनो हागोन। आरो सोरजिगिरि इसोरा बे बायदि खुलुमनायखौनो नागिरदों, बेबायदि सिबिग्रा मानसिखौनो नागिरदों, जायहा जिउजों आरो नंगौजों खुलुमगोन। आरो दिनै जाहैबाय इसोरखौ खुलुमनो थाखाय माबा मोनसे जायगायावसो इसोरखौ खुलुमनो हायो बा बाख्नायनो हायो, बिदि नङा। इसोरखौ नोङो जेरावबो जिउजों आरो नंगौजों खुलुमनो हागोन। नाथाय जोङो बेयाव जाहैबाय जोंनि दिनैनि टपिकआ, गोथै मानसिफ्रा इसोरखौ बाख्नायनो हाया। जोङो नायनि आइजायानि लिरनाय चेप्टार 38 भार्स 18 एन्ड 19। खारन फाथाला नोंखौ साबायस बुंनाय नङा, गोथैया नोंखौ बाख्नायनो हाया। हाखराव नामिलांग्राफ्रा नोंनि सैथोखौ आसा खालामनो हाया। गोथांफ्रा बिसोरो नोंखौ बाख्नायो। आङो जेरै दिनै बाख्नायदों, बिफाया बिसाफोरनो नोंनि सैथोखौ मिथिहोयो। बेयाव जोङो रोखायै नुनो मोनबाय। फाथालाव थांनायफोरा, जायहा अलरेडि थैनानै थांबाय, बिसोरो इसोरखौ बाख्नायनो हाया, बिसोरो इसोरनि महिमा खालामनो हाया। गोथै मानसिफोरखौ नोङो खुगायाव दौब्लाबो बा माबा मोनसे जाहोब्लाबो बा माबा मोनसे लोंहोब्लाबो, बे जानोबो रोङा, लोंनोबो रोङा आरो नोंनि दुखु सुखु बा नोंनि इमसनेल बाथ्राफोरखौ बियो बुजिनाय नङा। दिनै गोथै मानसिया जाहैबाय जेबो उदायला। आरो गोथैया माखौ बुङो? जेब्ला मोदोमजों जों थानाय समाव, जेब्ला जोंनि मोदोमखौ आंनि आत्माया नागारलांगोन, अब्लानो बेखौनो थैनाय होननानै बुङो। आङो आत्माजों आरो मोदोमजों एखे लोगो थानायनि थाखाय आं गोथाङै दङ। दिनै आंनिफ्राय जुदि देहानिफ्राय, मोदोमनिफ्राय आत्माया, जिउआ जेब्ला नागारलांगोन, बेखौनो थैनाय होननानै बुङो। थिग बेनिफ्रायनो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जों ख्रिस्टियान मानसिफोरनि गेजेराव, जोंनि फोथायग्राफोरनि गेजेराव गोबां मानसिया दिनै जिउआव थैनानै दङ। गोबां मानसिया दिनै इसोरनि बोसोन खोनासंनो गोसो गैया। नों इसोरनि बोसोन खोनासंनो गोसो गैया माने नों जिउआव थैबाय आरो नों दिनै थैनायनि थाखाय इसोरनि खाथियाव थांनो हाया बा इसोरखौ नोङो बाख्नायहैनो हाया, गिर्जायाव नों थांनो हाया दिनै। मानो? खारन नोङो जिउआव थैबाय। जिउआव गोथै मानसिफोरा गिर्जायाव थांनो बायो। गिर्जायाव थांब्लानो बरिं मोनग्रा, गिर्जायाव थांब्लानो थेनथनो ओंखारग्रा, उन्दुनो ओंखारग्रा, माने नों जिउआव थैबाय। दिनै नों जिउआव गोथैखाय नोङो गिर्जायाव थांनानै फोथायग्राफोरा जेब्ला ज' जानानै इसोरखौ बाख्नायो, सिबियो, बे समाव नोङो जेबो टेस्ट मोना, जेबो रंजानाय मोना, जेबो मोनसे गुदुं मोना, जेबो मोनसे नोङो मेसुस खालामनो हाया। मानो होनब्ला नों जिउआव थैबाय। गोथै मानसिफोरा इसोरखौ बाख्नायनो हाया। गोथै मानसिफोरा जेरैबायदि ओंखाम जानो हाया, लोंनो हाया, गाननो हाया, रायलायनो हाया, थिग बेफोरबायदिनो गोथै ख्रिस्टियानफोरा, जिउआव थैनाय ख्रिस्टियानफोरा इसोरनि महिमायाव बा इसोरनि मुङाव जेब्ला जोङो गिर्जा ज' जायो बा इसोरनि मुङाव जेब्ला जोङो इसोरखौ आराधना खालामो, बाख्नायो, बोसोन बुङो, आर'ज खालामो, बेफोरबायदि समाव इन्टारेस्ट गैया। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जायफोरा दिनै जिउआव थैनानै दङ, नोंथांमोना दिनै सिरि मोननायनि सम। आरो बे मुगाया जाहैबाय जोबनाय मुगा। जिसुआ माब्ला जोंखौ जोमैसिम लांनो फैगोन, बेखौ जों बुंस'नो हाया। रावबो भबिसत बानि होनानै बे समावनो जागोन बा गाबोननो जागोन, बेखौ बुंनो हाया। नाथाय जिसुआ बुंदों, सिखाव बायदि बियो फैगोन जोंखौ लांनो। आरो बेनिखायनो आं बुंदों, दिनै जोङो जुदि जिउआव थैनानै दङब्ला, बे जाहैबाय जिउआव थांखांफिननायनि सम। आरो नों जुदि गिर्जायाव फैनानै जुदि टेन्थन ओंखारोब्ला, गिर्जा होननानै बुङोब्ला बोसोन फरायनाय, आर'ज खालामनाय, इसोरखौ बाख्नायनाय, सिबिनाय, खुलुमनायखौ जुदि नों जुदि बायोब्ला, मेङोब्ला, फैनो बायोब्ला, नों जिउआव थैबाय। नों जिउआव दा गोदानै जिउआव गोथां जाफिननायनि सम। आरो बे मुगायाव नों जुदि जिउआव जुदि गोथां जाफिनाब्ला, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लांनो फैगोन, बे समाव नोङो हालाय हाफाय जानांगोन, बिखा सौनांगोन, हाथाय अरखेनांगोन। जोङो नायनि बाइबेलनि बोसोननिफ्राय इफिसियाननि लिरनाय चेप्टार 5 भार्स 14। मानोना स्राङा गासैखौबो नुहोयो, बेनिखायनो सास्त्रआव लिरनाय दं, "अ उन्दुलांनाय, सिरि मोनदो आरो थैनायनिफ्राय थांखांफिनदो, ख्रिस्ट'आ नोंसोरनो स्रां होगोन।" नों जुदि जिउआव उन्दुलांनानै दङब्ला, नों जुदि जिउआव थेन्थ'लांनानै दङब्ला, नों जाहैबाय दा उन्दुलांनायनिफ्राय सिरि मोननायनि सम। बे मुगाया जाहैबाय आलादिङायै उन्दुलांनानै, इसोरनिफ्राय गोजान जानानै, फोथायनायाव दुरबल जालांनानै, नोरजिया जालांनानै थानायनि सम नङा। आरो नों जुदि जिउआव थैनानै दङब्ला, नों जाहैबाय जिउआव थांखांफिननायनि सम। आरो बे मुगायाव जुदि नों थांखांफिनाब्ला, फैगोन मुगायाव नों थांखांफिननो हानाय नंला। मानो होनब्ला बे मुगाया बिदिनो थाबाय थानाय नङा। जों आरो बाइबेलनि बोसोननिफ्राय नायनि रमान्सनि लिरनाय चेप्टार 13 भार्स 11। मानोना नोंसोरो मुगाखौ मिन्थिगौ, उन्दुनायनिफ्राय सिरि मोननायनि मुगाया सफैबाय। मानोना जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायजेननाय समनिख्रुइ दानो इसोरजों जोंनि बासायजानाय समा खाथि जाबाय। बेयाव रोखायै बुंदों, मुगाया जाहैबाय उन्दुलांनानै थानायनिफ्राय सिरि मोननायनि सम जाबाय। खोमसिया जोबनानै स्राङा फैथारनोसै। बे संसारा जोबस्रांलांनानै इसोरजों लोगोसे, इसोरजों लोगो लोगो अराय सम थानायनि समा फैथारनोसै। आरो बे मुगायाव जुदि नोङो जुदि उन्दुलांनानैनो दङब्ला, बे जोबनाय मुगायाव जुदि नोङो इसोरनिफ्राय गोजान जानानै दङब्ला, गोसो फाफिननानै इसोरनि खाथियाव फैनायनि सम। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, नों जुदि उन्दुलांनानै दङब्ला, नों जुदि इसोरनिफ्राय एनस्लदनानै दङब्ला, नों जुदि इसोरनिफ्राय गोजानाव दङब्ला, दिनै नोङो गोसो फाफिननानै नोंनि जिउआव उन्दुलांनायनिफ्राय नोङो सिरि मोननानै इसोरनि खाथियाव फैफिननायनि सम। जिउआव जुदि नोङो फाबावनो जुदि थैनानै दङब्ला, नों फाबनिफ्राय निमाहा बिनानै इसोरनियाव गावखौ गुरै जानानै नोङो थांखांफिननायनि सम। आरो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, गोबां समाव जोङो माबा मोनसे संसारनि थाखा फैसानि बिसय रायलायोब्ला जोंनि मेगना गिदिर गिदिर जायो। गोबां समाव जोङो इन्टारेस्ट मोनो। आरो गोबां समाव जोङो संसारनि धोन दौलत बायजिक जाक जमकफोरनि बाथ्रा रायलायोब्ला जोंनि जिबनाव रंजाखांनाय मोनो, इन्टारेस्ट मोनो। नाथाय जेब्ला इसोरनि बोसोनखौ जों रायलायगोन, अब्ला जोङो थेनथ'नो ओंखारो, खोनासंनो बायो, दसेबो जिरायथिरनो हाया। जेब्ला जोङो मबाइलखौ नायगोन, हरनि 1था, 2था, 12था जालायलांगोन। जोङो मबाइलखौ हर सान जोङो नायनो हायो, इउटुबखौ जोङो हर सान नायनो हायो, फेसबुकखौ जोङो हर सान गेलेनो हायो, वाट्सएपखौ जोङो हर सान गेलेनो हायो। आरो संसाराव जोङो नबां जाबां जेरावबो हाथाय गला बाजारफोराव गसंथिंनानै जिरायथिंनानै पलिटिकेलनि बाथ्रा, देशनि बाथ्रा, गुबुन गुबुन नबां जाबां बाथ्राखौ जोङो सावरायनो जोङो हायो। नाथाय जेब्ला इसोरनि बोसोननि फारसे ध्यान होनांगौ जायो, जेब्ला बाइबेल फरायनो नागिरो, जेब्ला आर'ज खालामनो नागिरो, अब्ला उन्दुनो ओंखारो। जेब्ला नों उन्दुनो ओंखारो, होमबा नों सानदों नों जिउआव सिरि मोननायनि सम जाबाय। जेब्ला नों आर'ज खालामनो, बाइबेल फरायनो, गिर्जायाव थांनो इन्टारेस्ट गैया जाबाय, बानाय फैबाय, नोङो जिउआव उन्दुलांनायनिफ्राय सिरि मोननायनि सम। जिउआव जुदि थैनानै दङब्ला नोङो पुनराय गोथां जाफिननायनि सम। दिनै आं बे ख्रिस्टियानफोरखौ बुंनो नागिरदों, नोंसोरो जुदि गिर्जायाव थांनो बादोंब्ला, बाइबेल फरायनो बाबायब्ला, आर'ज खालामनो बाबायब्ला, गिर्जायाव थांनानै बोसोन खोनासंनो बाबायब्ला, नों जाबाय जिउआव थैनानै दङ। आरो गोथै मानसिया इसोरखौ बाख्नायनो हाया। जाया जिउआव थैबाय, जाया आत्मायाव थैबाय, बे मानसिया इसोरनि बोसोन, इसोरनि फारसे इन्टारेस्ट गैया। गोथै मानसिया जानो रोङा, गोथै मानसिया लोंनो हाया, गोथै मानसिया रायलायनो रोङा। थिग बेफोरबायदिनो जाय ख्रिस्टियानफोरा जिउआव थैबाय, बे मानसिफोरा इसोरजों रायलायनो हाया। जाय मानसिफोरा जिउआव थैबाय, बे मानसिफोरा इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै जानो हाया, मेथाइ खननानै इसोरखौ आराधना खालामनानै इसोरखौ वार्शिप खालामनानै बाख्नायनो हाया जिउआव थैनाय ख्रिस्टियानफोरा। आरो जोङो नायबावनि बाइबेलनि बोसोननि सुगिदे। दिनै आङो बेखौनो बुंनो नागिरदों, जिउआव थैनानै थानाय मानसिफोरा जाहाथे सिरि मोननांगौ, जिउआव उन्दुलांनानै थानाय मानसिफोरा सिरि मोननांगौ, जिउआव थैनानै थानाय मानसिफोरा थांखांफिननांगौ। बे मुगाया थांखांफिननायनि मुगा। बे मुगाया जोबथारनोसै, हरा बारलांथारनोसै आरो स्राङा फैनोसै। बे संसारा जोबथारनोसै आरो मा समाव मा जालांगोन बे संसारा, जेबो गेरेन्टि होनो हाया, रावबो बुंनो हाया। बिनि थाखायनो आं बे मुगायाव खृष्ट फोथायारि बिथांमोनखौ आङो थुलुंगा होनो नागिरदों, गोसोआव आङो फोजाखांनो नागिरदों। नोंथांमोना उन्दुलांनानै दङब्ला सिरिमोन। नोंथांमोना जुदि जिउआव थैनानै दङब्ला, गिर्जानिफ्राय, इसोरनिफ्राय, आर'ज खालामनायनिफ्राय, बाइबेल फरायनायनिफ्राय जुदि एन्सलदनानै दङब्ला, नोंथाङा गोसो फाफिननानै इसोरनि फारसे फैनांगौ। नङाब्ला नोंथांनि जिबनाव गाबनांनाय आरो सैनांनाया सौफैगासिनो। दिनै आरो जोङो इसोरनि बोसोननि जुगिदि नायबावनि नुजा होजानायनि लिरनाय चेप्टार 3 भार्स 15 एन्ड 16। आङो मिथिगौ नों माबायदि। नोङो गुसुबो नङा, गुदुंबो नङा, दुंब्रुद ब्रुद। नों गुसु एबा गुदुं जाब्ला हामगौमोन। नाथाय नोङो दुंब्रुद ब्रुद, गुदुंबो नङा, गुसुबो नङा। बेनिखायनो आङो नोंखौ गोबान गारगोन। बेयाव बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ जहन थोनहरजानायनो दर्शन होदों, जेब्ला पाटमस दिपाव दंमोन। आरो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनो दर्शननि जुगिदि बुंदों जहननो, नुजा होजानायनि चेप्टार 15, नुजा होजानायनि चेप्टार 3 भार्स 15 एन्ड 16आव, नों गुदुंबो नङा, गुसुबो नङा, दुंब्रुद ब्रुद। जुदि गुदुं जायोब्ला गुदुं जानांगौमोन, नों गुसु जायोब्ला गुसु जानांगौमोन। गुदुंबो नङा, गुसुबो नङा, दुंब्रुद ब्रुद। बेनि थाखायनो आं नोंखौ गोबान गारगोन। नों जुदि गुदुंबो नङा, गुसुबो नङा, अब्ला नोंखौ जिसु ख्रिस्ट'आ सानसे गोबानगोन। दिनै जुदि नों गुदुंबो नङा, गुसुबो नङा, बेफोरबायदि जायोब्ला नोंखौ जिसु ख्रिस्ट'आ दिनै गोबान गारगोन। नों गुसु जानायबा गुसु जानांगौमोन, बा गुदुं जानायबा गुदुं जाथारनांगौमोन। दिनै गुदुंबो नङा, गुसुबो नङा, दुंब्रुद ब्रुद। बिदि ख्रिस्टियाना सोर? जायफोरा दिनै गुदुंबो नङा, गुसुबो नङा, जायफोरा दिनै नियम बायदि गिर्जायाव थांलाय फैलायल' जागासिनो, जायफोरा दिनै धर्म बायदि फालिगासिनो। नाथाय ख्रिस्टियाना मोनसे धर्म नङा। बियो ख्रिस्टियाना जाहैबाय ख्रिस्ट'जों लोगोसे थानाय, बा ख्रिस्टियाना बेखौनो बुङो जे बिफा इसोरजों सोमोन्दो। दा नोङो बिफा इसोरजों सोमोन्दो गैया, नाथाय गिर्जायावल' सोमोन्दो दङ। समाज बायदि नोङो सोमोन्दो दङ। नों जुदि गिर्जायाव थाङाब्ला दिनै नोंखौ मण्डलिया गाज्रि मोनगोन। आं जुदि दिनै गिर्जायाव थाङाब्ला आंखौ पालकआ गाज्रि मोनगोन, मण्डलिनि मानसिफ्रा गाज्रि मोनगोन। आरो आंनि दुखुनि समाव, आंनि फिसाजोनि हाबा जानाय समाव, बा आंनि माबा मोनसे बिफदनि समाव आंखौ मण्डलिया नायनाय नङा। बिनि थाखायनो समाज बायदिल' जोङो गिर्जायाव थाङो। नाथाय बिदि गुदुंबो नङा, गुसुबो नङा ख्रिस्टियानफोरखौ गोबान गारगोन। दिनै नों जानोबा गरम जानांगौ, जिउआव जांख्रिखांनांगौ, जिउआव जागरन फैनांगौ, जिउआव नोङो सोलायनाय फैनांगौ। गुदुंब्ला गुदुं जाथारनांगौ आरो गुसुब्ला गुसु जानांगौ। गुसु मानसिफोरा सोरगोआव थांनो हाया, नाथाय गुदुंबो नङा गुसुबो नङाखौबो गोबाव गारगोन आरो बिदि ख्रिस्टियानखौ इसोरा मुगैयो। बेनि थाखायनो जोङो गुदुं जानो नांगौ। जिउआव जोङो जांख्रिखांनायनि सम, जिउआव जोङो सिरि मोननायनि सम। आरो बे मुगाया जाहैबाय उन्दुलांनायनि मुगा नंला, बे मुगाया जाहैबाय थेन्थ'लांनायनि मुगा नंला। नियम बायदि थांलाय फैलाय खालामनानै जेबो जाया। नियम बायदि, हुदा बायदि ख्रिस्टमास मानिनायजों जेबो जाया। नियम बायदि कनफारेन्स मानिनायजों जेबो जाया। नाथाय जेब्ला नोङो इसोरखौ जिउजों आरो नंगौजों आराधना खालामगोन आरो जेब्ला गोथार जिउआ नोंनियाव थागोन, अब्ला नोङो गरम जाखागोन। मानो होनब्ला जेब्ला गोथार जिउआ पेन्टिकसनि दिनाव जिसुनि सेलाफोरनि गेजेराव 120नि गेजेराव फैदोंमोन गोथार जिउआ, आरो बेयाव अरनि सालाय बायदि महर जानानै सासेनाव मोनसे, सासेनाव मोनसे, सासेनाव मोनसे, साफ्रोमनावबो थादोंमोन गोथार जिउआ। आरो बे समाव गोथार जिउ फैनाय लोगोसेनो जिसुनि सेला माखासेया आरो बेयाव थानाय मानसिफोरा जेब्ला गोथार जिउजों सुफुंजायो, बिसोरो जिसुनि थाखाय साखि होदोंमोन। आरो बे समाव बिसोरखौ बुंदोंमोन, बे मानसिफ्रा फुंनि मुगायावनो लोंग्लुंबाय, फेग्लुंबाय। आरो बे समाव पिटारा गोबारै हसिखावना बुंदों, "आं बे फुंनि मुगाथामसोल' जादों, आं बेयाव लोङाखै, जों द्राखा बिदैजों फेयाखै।" नाथाय गोथार जिउजों सुफुंजानायसो बुंदों। जयेल नाबियाव लिरखानाय दङ, जयेल नाबिया बुंखानाय दङ, बे जोबनाय मुगायाव गोथार जिउखौ लुफावना होगोन आरो बोराय बेन्थ'फ्रा सिमांफोर नुगोन, जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा दर्शन नुगोन, भिजन नुगोन, ड्रिम्सफोर नुगोन बोराय गागिफोरा। आरो इसोरनि गलाम गलामजोफोरा इसोरनि गोथार जिउनि बोलोनि जुगिदे इसोरनि हाबाखौ सोमोनांथावै बोलोगोरायै खामानि मावगोन। जेब्ला नोंनियाव गोथार जिउ थागोन, अब्ला नोङो गरम ख्रिस्टियान जानो हागोन, गुदुं ख्रिस्टियान जानो हागोन। दिनै नोङो मानो गिर्जा बुङोब्ला थेन्थ'नो ओंखारो? दिनै नोङो मानो आर'ज होनोब्ला थेन्थ'नो ओंखारो? दिनै मानो गिर्जायाव थाङैनो थाङैनो, बेसे खोनासंबावनो बे बोसोनखौलाय, बेसे थांबावनो गिर्जायाव होननानै दिनै बानायफैदों? खार'ना जाहैबाय नोंनियाव गोथार जिउ गैया। गोथार जिउ दङब्ला नोंनियाव गरम फैगोन, दुंखांनाय फैगोन आरो जागरन फैगोन। आरो बे मुगाया जाबाय गोथार जिउनि मुगा। आरो बे मुगायाव जोङो जायोब्ला गरम जानांगौ, जायाब्ला गुसु जानांगौ। गुदुंबो नङा, गुसुबो नङा जायोब्ला, दुंब्रुद ब्रुद जायोब्ला जोंखौ गोबाव गारगोन।